borok phaimajak phainai chini borok media rokno chong Bharatiya Janata Dal Morcha nongoi অনেক শুভেচ্ছা ও অভিনন্দন দেব। তো চিনি যে প্রেস বার্তা হয় একটা প্রেস মিট खोना चिनी बीजेपी युव मोर्चा बाय इउथ आईपीएफ चिनी कैसा चिनी जनजाति युवा समावेश अंगन थांगे दंगो चिनी अ समावेश चिनी भारतवर्षनि भारत हादरनि प्रधानमंत्री यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे 2014 सिमी ताबुक सुगरा जे 9 बछरनि जे कार्यक्रम बा बिनि जे 9 बछर गभर्नमेंट अंखा अ 9 बछर नाहारै चिनी खोनानि जे जनजाति युव समावेश तो जों अर हुमुलं दसराम जे चिनी महाराज बुबागारानि जे अर हायाका महाराजा बिबिक्रमनि जे स्टेचु तमान जागाव अ जागा प्राय चिनी जों जस्ट दुइटा डिस्ट्रिक्टै वेस्ट त्रिपुरा एन्ड सिपाइजला दुइटा डिस्ट्रिक्टआव खायनाय चिनी जे त्रिपुरासा सिखला रमतै चिनी जनजाति युव जमायत खोना प्राय दुइटानि चिनी गैदारिं होंनाय ठीक चिना जागा 3टा हमका प्रोग्राम स्टार्ट होंनाय तो ओ प्रोग्रामाव फाइमानजाब फायनाय चिनी मुख्यमंत्री चिनी राज्यनि मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा महोदय सर चिनार फाइमानजाब फायनाय चिनी बीजेपी प्रदेश राज्य सभापति चिनी राजीव भट्टाचार्य महोदय तै चिनार चिनी जत त्रिपुरासा मिनिस्टार एमएलए हायाकाबा एमडीसी तै चिनीर फाइमानजाब फायनाय चिनी जे ताबुक आईपीएफ एलायंस पार्टनारनि जे मन्त्रि दंनाय चिनी शुक्ला चरण नुवातिया महोदय ते और फाइमानजाब फायनाय बने गुबुन आईपीएफ नि जे स्टेट प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारि ते गुबुन बर फाइमानजाब फायनाय तो चिनी जे प्रोग्राम जत प्रस्तुति चिनी सेंजाखा तो अमनते जों बार आईपीएफ बीजेपी को यूथ संगठन कयेक दफा मीटिंग खायजाखा तो आं प्रेसनि माध्यमाव बार्ता मोसङो चिनी नाहारमौ तो सांतङै बाहायखाय जों नायथखाय चिनी बर'नि बागै सामखाय थनानै अ समावेशनि माध्यमे जों खायसे गाहाम बार्ता दिनानै जे बर'क अनेक समायाव अनेक किछु कक सालाय दङ बीजेपी आईपीएफ एलायंस फानो वालालाय तो वालाय गुलालाय तो ओ जे जिनिस दङ जों बर'नि जे खायसे बर'नि बोखाव जे भुल भ्रान्ति दङ नाबनो जों खाना परिष्कार जे यूथ आईपीएफ बाय बीजेपी युव मोर्चा एक लोगि एक प्रोग्राम खायन थाङै दङ हयतोबा चिनी त्रिपुरा अमन पयला जेबो जों नायथखाय प्रोग्राम खायन थाङै दङ तो आं प्रेस माध्यमे अमन बार्ता दिनाय खोना चिनी दुइटान समायाव चिनी सिपाइजला हायाकाबा वेस्ट त्रिपुरानि हयते चिनी बरफ फायनाय दुइटानि समायाव आबन बागै आं ताबुक आं कयनाय आईपीएफ नि जे प्रतिनिधि बा हायाकाबा जुबगनि जे इंचार्ज चिनी दा अमित बबनावनो थायथानि कक साइकेल जे नाव आईपीएफ नि बेदे यूथ आईपीएफ ते युव मोर्चा नि उगे कैसा जनजाति युव समावेश होय दङ ओ जगह जेहेतु एलायंस पार्टनार दङ आउनि बागै मोदीजी नि 9 बोसोरनि जे क्षमता दखल खायमानि आवनो हिसाबैनो जागाव बुथुम लायथानि जत जागानि न बरफ जे सामानि जे दुइटा डिस्ट्रिक्ट और दुइटा डिस्ट्रिक्ट जे जागाव चिनी पार्टीनि कर्म आदंर अंखानाय ओ जागाव मिलायना फायलायना दं तो चिनी पार्टीनि फ्लैग गावनि पार्टीनि फ्लैग जे गारियाव दंनाय बा एक लुबिनो गारियाव खाजारनाय बेजोंथ' न गाहाम गुरुंखे ते गोजां फायनायनि बागै ते बुइनि उस्कानि रंनो नरै गोजां फायबायनानि बागै जतन न ते सारा त्रिपुरानि जतन जे फायमानजाब फायनांगौ सोंनाय रंनो जों खोनानि प्रग्रामाव दुइटानि मध्य फाय सफायना बागै गावबो मुनारबो न आं बिनि जेव रखिसा प्रेस प्रोजेक्ट अफिसमोन रनो